मोनसे लाजिथावथाव जों गावखौनो गाव बिराद गिदिर बै समाव आंखौनो होन सुलेखाखौनो होन बा सोरबा रजनी सरगयारि होन जों बै समाव जों बिराद फेमास ना जों गावखौनो गाव बिराद गिदिर आर्टिस्ट सानना लायोमोन खिन्थु जों जे गोन्दो गोन्दो बबे अन अफ बबे माबा बबे सम बबे फाग बेफोरनि जेबो माबाखौ धान्दा लायामोन जों। तुलसी बिल क'क्राझार जिल्लानि सोनाब बाहागोआव थानाय बे तुलसी बिल गामियावनो जोनोम मोन्दोंमोन बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि अरुण नार्जारिया। बे जाबाय अरुण नार्जारिनि न'। दुखुनांथाव बाथ्राया जाबाय बर' मुसलमाननि दाङाबाजियाव बिथांनि न'आबो सावजादोंमोन, जायनि जाउनाव आथिखालाव बिथाङा दुखुनांथावै थिं दोसथाबनानै थानो गोनां जादों। आजिरा मोननाय फोरोंगिरि अरुण नार्जारि बिथाङा आथिखालाव केन्सार बेरामाव गोग्लैनानै दङ। केन्सार बेरामनि थाखाय फाहामथाय लाबाय थादों। बिथाङा मेगनजोंबो बारा नुबांला। मेथाइ खननायनि गेजेरजों बर' हारियाव गोबां बिहोमा होबोनाय मुंदांखा मेथाइ खनगिरि अरुण नार्जारि बिथाङा मेथाइ खनला होननानै फोरमायदों। खुलुमनायखौ जासिहरबाय बयनिबो। आंनि मावनाया तुलसी बिल हायार सेकेन्डारिथ' नङा, प्रथमाव एम इ स्कुलानोमोन। एम इ स्कुल ओमफ्राय हाइ स्कुल इस्टाब्लिस खालामदों। आं खिन्थु एम इ स्कुलावनो मावोमोन। उनाव बे हाइ स्कुला हायार सेकेन्डारि जादों। ओमफ्राय बे मोनसे समाव एमालगेमेसन जानांगौ होननानै एम इ निफ्राय बे हायार सेकेन्डारियाव ज' जानानै आं हायार सेकेन्डारिनि एसिस्टेन्ट हेडमास्टार बिदिनो आरोखि एसिस्टेन्ट टिचार एसिस्टेन्ट हेड बिदिनो आं एम इ स्कुलनि हेडमास्टारमोन आरोखि। ओमफ्राय बे पस्टआ जोबनानै एसिस्टेन्ट हेडमास्टार हिसाबैसो आं हायार सेकेन्डारियाव मावहैदों। मावनानै ओमफ्राय 2017 आं रिटायार जादों। आंथ' साख्रि मावनाया आङो 1975निफ्राय मावदों आरोखि। 1975निफ्राय साख्रि। हारिमु सिबिनाय बा मेथाइ खननायाव माबायदि जुरिजेननायमोन बिनि बागै एसे। आसलथे इनबर्न बादि होनो मानसिफ्रा, आंबोथ' बुजिला। 1960 जखन एल पि स्कुलाव आङो थारिख लिरजेननो मोनलायो होमबा एसे गियान जादों आरोखि। बेहायनो मोनसे ड्रामा जायो एल पि स्कुलाव। बेहायनो आंखौ फोरोंगिरिया मेथाइ रोजाबनायखौ नुनानै आंबो इन्टारेस्ट लानानै, होमबाथ' बर' गान गैयामोन ना, बांला गान एल पि स्कुलाव खनजेनो आरोखि। बांला गाननिफ्रायसो आराम्भ जादों। भुल सबे भुल होनलायनाय आरोखि। मा फिल्म मोनथाय बेखौ गोसोआव गैया, ब्रादारनिफ्राय सोलोंनाय। आनिफ्राय एम इ स्कुलाव थांनानै मा जाहैखो, बहायबो बिदिनो इयारलि माबा जायो, सामार भेकेसन बा बिदिनो कालचारेल श' जायो। बहायबो बर' मेथाइथ' गैया, हिन्दी माबानो आरोखि। हिन्दी मेथाइ खननानै बिदिनो खनजेनो आरोखि, बिदिनो खननानै रंजायो बेनो आरोखि। फोरोंगिरिफ्रा बिदिनो रोजाबो हिसाबै रोजाबहोयो। ओमफ्राय जों हाइ स्कुल स्टेजावबो बिदिनो। ओमफ्राय जखन फार्स्ट आङो कम्पिटिसन नांनाया जखन साबरजाम एकाडेमियाव आं फरायो 1971आव, होमबा आनडिभाइडेड गवालपारा डिस्ट्रिक्टमोन आरोखि। बे समाव माने गवालपारा डिस्ट्रिक्ट सात्र सन्मिलन, स्टुडेन्ट इउनियन सात्र सन्मिलन, बे कनफारेन्स जादोंमोन साबरजामाव। बहाय हारसा बर' गासिबो आरोखि। बहाय खुनु आबसु होननाय गैया, आसु होननाय खोथा गैयामोन आरोखि। बा स्टुडेन्ट इउनियन। दा बहाय आंखौ जोंनि सार सैदुर रहमान बा सैदुर रहमानबो होनो आरोखि। दा बे सारा आंखौ बारे बारे होनबाय, बेलाय कम्पिटिसनाव नों ओंखारथारनांगौ, जिखुनु प्रकारै जोंनिफ्राय रावबो गैया। सारा तबला दामोबा आं ओंखारगोन जाबाय आरोखि। बे सारा आंजों तबला दामफेरदों। ओमफ्राय गवालपारा डिस्ट्रिक्टनि बे माबायाव नाइट श'आव कम्पिटिसनाव फार्स्ट प्राइजखौथ' मोनाखिसै आङो, सेकेन्ड प्राइजखौ मोननो हादों आरोखि। सासे सक्ति आश्रमनि सासे सिख्लाया बे फार्स्ट प्राइजखौ मोनदों आरोखि, एसामिस गान खननानै। आंबो एसामिस गान खनदोंमोन आरोखि। माब्ला समनि सार बेयो? 1971 मास प्रबाबलि जागोन आरोखि। होमबा आं 9आव फरायोमोन। 71, 72 बिदिनो गोसोआव गैला आरोखि एफ्राम। आं 73आव मेट्रिक होदोंब्ला 9आव बा 72 जागोन आरोखि। बिदिनो कनफारेन्स जादोंमोन साबरजामावनो आरोखि। बेनिफ्राय बेहायनो आराम्भ जाजेनो आंनि माबाया। ओमफ्राय 73आव मेट्रिक होखांनानै उनाव बै आंनि कमल सिंआव रेडिअ आर्टिस्ट नाइट होनलायनाय जादोंमोन आरोखि। आंथ' रेडिअ आर्टिस्ट नाइट नङामोन, बे समाव नङामोन। दा आंनि लोगोफ्रा
ए कमल सिं साइडनि तुरिबारि साइडनि फाथाखाथा साइडनि गाम्बारि बे सिखादानि साइडना जर होबाय आमुखाया लाबोनांगौ रेडिअ' टेडिअ' गुलिमार बे रेडिअ' आर्टिस्टनावबो खनथारनांगौ होननानै आंखौ लांबाय आरोखि कमल सिंआव फार्स्ट बेहायनो सिरिटी श'नि आरोखि टिकेट दानलायनाय प्रथम आं स्टेजाव गाखोनाय बेनो जाहैगोन आरोखि होमब्ला नोंथाङा उन्दैनिफ्राय एसे पपुलार जाबोदों मेथाइ खननायाव पपुलार जादों जाबोखौ मोनाखै बयबो मिथिदों ओमफ्राय बेवहाय आङो स्टेजाव गानाथ' लिमिटेड आरो प्रथम माबा जाबाय आं निजे बर'नि गान रनसायनो आरम्भ खालामबाय बेवहाय बर'नि लिमिटेड गानानो मोनथाम ना मोनब्रैल'खामोन आरोखि आं औ गैया दा बेखौनो खुनुरुखुम रोजाबहैबाय खनबावनांगौ जाहैबाय गाना गैलाबा बेखौ खनबावनो स्टेजनिफ्राय ओंखारबाय उनाव आरो हरनै बिदिनो 2:30 3:00फ्राव स्टेजाव गाखोहोफिनबाय उमुखखौ लेंहरफिन बे गानखौ खनफिननांगौ होननानै बिदिनो खेबनै जिबनाव प्रथम स्टेजाव खेबनै गान खनलायनाय स्टेजाव बेनो आरोखि बे खननायखौ खनफिननांबाय मानसिफोर थिननायाव आनिफ्राय बेहायनो महिनी नार्जारिया दानि बे आलायारन फिल्मनि मिउजिक डिरेक्टर बे स्टेजाव दंमोनलाय बियो खाथियाव फैना होनबाय बाप आंनि एड्रेसखौ लाजोब्बाय आरोखि नोंखौ नांगोन आंनो भबिष्यतआव होननानै नों मानो रेडिअ'आव रोजाबो हाब रेडिअ'खौ बोरै रोजाबो बिनिथ' आं जेबो मिथिया नों आंनाव फै आं नोंनो फर्म हरगोन नों फिलआप खालाम ओमफ्राय नोंनो रेडिअ'नि बेब'स्थाया रोजाबनायनि बेब'स्थाखौ जागोन होननानै उनाव बेनो बे फर्म हरदों आरोखि ओमफ्राय बे धरननि रेडिअ' आर्टिस्टबो जाहैबाय आरोखि फकनिबो मडार्ननिबो आनिफ्राय बे समावनो आलायारन फिल्मा 84नि ओरैहाय बे समाव मिथिजोब्बाय आंखौ एफा एनै रेडिअ'आवबो आं थांबाय रेडिअ'आवबो बे फानफिवालि दाउ माबा माबि रोजाबहैबाय बेनिफ्राय बिदिनो मिथिनानै बे महिनी दाया बोरे फिल्माव रोजाबथावथाव मानसिया आंखौनो सायख'बाय बियो ओमफ्राय लांबाय क'क्राझाराव ओमफ्राय गानखौ खिन्थाबाय ओरैबायदि ओमफ्राय बिदि रिहार्सेल खालामनाय आंनावनो सोंबाय नोंजों खननो हाथावथाव सोर दं गावलाय माबाखौ लायदोंमोन ना बिसोर दा बेखौ रायखोमानाय जायो आरोखि आं बेखौ गाज्रि उद्देश्य होनाखै मिना दैमारिखौ लायदोंमोन आरोखि सोरनिबा माबायाव दा मिना दैमारिया आं जे धरनि सुर बानायदोंमोन आरोखि सुरखौ बोदोंमोन बेखौ बे नटआव नांहोनो हायैखाय आं मोजां मोनाखै आरोखि दा ओंखायनो महिनी दाया आंखौ सोंबाय दे नोंनि मथे सोर हायो बेबादिखौ बोले बर'नि बिथोराव सासेल' दं बे गासैबो नटखौ फोनांनो हानाय बोले सोर बोले सुलेखा उनाव सुलेखाखौ लायनानै ओमफ्राय रोजाबनाय आनोसै आरोखि बिदिनो प्रथम फिल्म खनजेननाया बिदिनो जाहैबाय आरोखि ओमफ्राय बिनि उनावनो खोमसि लामाबो फैबाय ओमफ्राय बेबायदिनो भिडिअ सिडिअ मेरला बे समाव एखे दावराव जाथारबाय भिडिअनिबो आरो केसेट दिहुननायबो माने गोसोआव गैला आरोखि दिहुननांगौ दिहुनदों रोजाबहैनांगौ रोजाबदों सोर पार्टिया सोर लांफैयो थाङो बिदिनो थाखा फैसानि खुनु माबाखौनो बिदि लेनदेननि खोथायानो गैया आरोखि सोरबा हरबाय सोरबा हराखै बिदिनो आरोखि सोरबा गारि भारा हरबाय थाखा फैसाखौ बिनो रोङामोनलै सम्भब हरबा हरबाय हराबा गैला आरोखि फुर्तिजोंनो खनलाहैयोमोन आरोखि ओइ कालसाराल जाखारथों जि सिखांथों बर' जातिनि कालसारा बे मुलुगाव गोसारथों बेल'मोन उद्देश्य फिल्म बानायनायाबो बेनो आरोखि रावबो खुनु आर्टिस्टआनो सुलेखाखौनो होन बा बिदि टिकेन्दा मोनखौनो होन बा सोरबा मस्ट प्रबेबलि रावबो फैसा मोनाखै होनदां फिल्म जानांगौ होनदां बिदिल' थाखा फैसाजों जेबो खोथा गैया बर'नि फिल्मा जानांगौ बेसोमोन खोथाया थावथिनावथ' आं गैया अबयसे बे सिरिटी श' माबा थांनायाव माने दानि बादि फेसिलिटि गैया आरो गोदोथ' बिदिनो नोंखौ लेंहरबाय नों माजों थाङो थां साइकेलजों थाङो ना माजों थाङो ना गारि लानानै थाङो ना माजों लानानै थाङो बिदिनो थाङो बबेबा समाव साइकेलजोंनो थाङो बाइकथ' गैखायामोनानो बहादा गोजानबा ट्रेनजों थांबाय दिल्डिं दालदांनो ओमफ्राय उन्दुनायथ' गैया अखा थंब्लेट बिदिनो गान खनखांबा नों गोजां बोथोरावसो जिनायलि जाखायो बिदिनो जिगाब बुथुमबायनानै अर सायनानै अखा थंब्लेट बिदिनो खाथायनांगौ जाहैबाय उन्दुनायथ' गैया ओमफ्राय बिदायनि समाव फैसा हरबाय हराबा गैला खुनुरुखुम गारि भारा हरबाय गैयालै भाइ टिकेटखौ फाननो हायाखै माबायाखै उमुक थुमुक गैनाय जेबो माथो बुंबावनो ओरैनो ब्लड फैनाङो आरोखि जेबो माबा गैया दानि बादि एथ' लाखबा बा एथ' हाजार हर होमबासो थांगोन बेबादि गैया आरोखि बै समाव आरो जोंनाव बिदि उद्देश्यआनो गैखाथारामोन माने बैयाव जों मेथाइ रोजाबनो थांनाय माने बैयाव मोनसे मबिलाइज खालामनो थांनाय बादि आरोखि जाखांथों जोंनि थ्रुयै जुदि माबाफोर एसे सोरबाफोर जुदि आर्टिस्ट सिखारोबा जाखारथों बेबादि उद्देश्य मोनसे माबा थानाय बादि मोनोमोन आरोखि ओरै जाहैदों आरोखि जोंनि बर'नि बिथोराव सासे मानसियानो
बिदिनो कम्प'ज खालामो रोजाबो मिउजिकबो बानायो बिदिनो जेरखम मोनसे माबायाव जात्रा गानाव सासे अस्तादानो बेनो डेन्स डिरेक्टर बेनो स्क्रिप्ट राइटार बेनो डायलग डिरेक्टर बेनो लिरिक्स गासिबो सासेयानो अल इन अल आरोखि गैयैखाय बेबायदिनो जादोंना हारसिङैनो बे बानायनो बाध्य जादों जोंबो बे धरननि आरोखि गैया नालाय जोंनो सोर कम्प'ज खालामना होनो गतिके जोंनो नांथारगौ कम्प'ज खालामो बिदिनो सुथुनानै नुनाय जिनिसफोरखौ बिदिनो मोगा मोगि जेफोर मोनदों बेखौनो रनसायना बेखौनो मेथाइ सुर होनानै मेथाइ आखारै रोजाबदों बेबायदिनो आरो जों गावबा गाव बिदिनो माबायो आरोखि खिन्थु सै बुलि जे दानि गथ'फ्रा जे रनसायनो रोङा बा माबा रोङा बे खोथाखौ होनाखै आरोखि नोंहा रोजाबथों आरो जोंबो बेखौनो लुबैयो सोरनिफ्रायबा सोलोंनानै सोरबा बेबायदि केपासिटि गैयाना गारा कन्थ'आ बिराद मोजां रोजाबनो रोंगौ खिन्थु बे माबा लिरनो कम्प'ज खालामनो हाया बेथ' बे मालायनि गानखौ रोजाबखागोन आरो स्कप मोनोबा बे बहुद गोजौ लेभेलाव थांनो हायो जे साफ्रामबो एखे जाया आरोखि जे साफ्रामबो आर्टिस्टआ रनसायनो हाया सुर बानायनो हाया बिदिनो साफ्रामबो नङा आरोखि जेनेबा हिन्दी फिल्माव जों नुयो लता मंगेशकार मोनाथ' बिसोर खुनु प्रकारै बेलेगनि खननाय बर'नावबो बिदिनो जाखागोन आरोखि बिराद मोजां मोजां आर्टिस्ट दं खायसे बांसिन खिन्थु बर'ना इनबर्न बोरैबा थेकेयाव गोग्लैनानै आरोखि माने बाध्यआव गोग्लैनाय कम्प'ज खालामनो बाध्य जानाय गावनो मिउजिक डिरेक्टर जानाय गावनो कन्ठ दान होनाय बेबायदि मेला नुनो मोनो आरोखि थारमाने गैया नालाय अभाबाव बे जाथारनांगौ आरोखि बेबायदि सृष्टि जादों आरोखि दानि गथ' मोजां बिराद सिंगार ओंखारबायना बिराद मोजां सिंगार दं जोंथ' जेबो नंला आरोखि जों गोदो बोरैबा इस्टाब्लिस खालामनानै दोनबाय सोरनिबा गोसोआव नंखायनो जोंखौ गोसोखांबाय थायो आरोखि खिन्थु दाबो सोरबा जुदि इस्टाब्लिस खालामनो हायोबा सोरनिबा गोसोआव बेखौ गोसोखांबाय थागोन आरोखि आंना भाग्य बेनो आं इस्टाब्लिस खालामनानै दोननो हादों सोरनि रायजोफोरनि गोसोआव नंखायनो आंखौ गोसोखाङोबा आंखौ मोजां मोनो आरोखि नङाबा बेबायदि गाना आं बादि खनग्रा मेरला दं आरोखि दानि जेनेबा आर्टिस्टफ्रा जाखांफुनाय आर्टिस्टफ्रा नोंथांमोननिखौ नुनानैनो खोनासंनानै बिथां खिन्थु नोंथांमोना जेब्ला जुरिजेनदों बे समावथ' बेबायदि एसेबां जों हिन्दीखौ फल' खालामनांगौ आरोखि दा बिसोर इनकारेज मोनो आरोखि बे दा जों जे रोजाबलांबाय जोंनि बे रोजाबनायखौ खोनानाय हाब जोंबोथ' बिदि जानांगौ होननानै बे जोंनि प्रथम गिबि मेथाइयानो इनकारेज होनाय आरोखि जेनेरेसन आरो उद्देশ্যआबो बेनो जोंना मबिलाइज खालामनांगौ बेनो आरोखि आरो जायगा बिदिनो मबिलाइज खालामबो थांदोंमोन ना जों अल आसाम होन नेपाल होन बेंगल होन मेघालय होन गिदिंदोंमोन जों उद्देশ্যआ बेनो आर्टिस्ट सिखारथों जाखारथों जोंखौ जों बादि नङाबा जोंनिख्रुइ साबसिन जाथारथों आरोखि खोथाया बे हिसाबै जोङो बिदिनो रोजाबबायोमोन आरोखि आरो उद्देশ্যआ बेनोमोन जाहाथे सोरबा जोंनि थ्रुयै हक बा जोंखौ आलम लानानै जाहाथे सोरबा आर्टिस्टआ जाखारबोयो बे मोनसे थांखि आरो उद्देश्य रेडिअ' आर्टिस्टबो रेडिअ'बो खनबोदों ओमफ्राय टिभि बेफोराव खनबोदों केसेटनि खेथ्रआव केसेटआव माला खनबोनाय मा केसेटआव सनखौ आं गैला खिन्थु 80नि हरिथिंजाय आरोखि सानजारां भलिउम 1 सानजारां भलिउम 2 बे आरोखि ओमफ्राय बिनि उनाव बिदिनो थैसाम सिखोना मा गोसोआव गैलालै दा बै समाव नोंथांमोननि थाखाय केसेट बानायनाया बेसेबां गोब्राबमोन बा बेसेबां गोरलैमोन गोरलैथ' जाखानाय नङा गोरलै जाहैदों आरोखि प्रथम खिन्थु गुवाहाटियाव खुनु माबानो गैयामोन स्टुडिअ'आनो गैयामोन बै आलायारन फिल्म बानायबा एक जति चित्रबन सारा खुनु रेकर्डिं हल गैया ओमफ्राय उननि आसामावनो गैयामोन आरोखि जति चित्रबन बे गभर्नमेन्टनि जति चित्रबन बेल'मोन आरोखि ओमफ्रायथ' आंनि मिथिनायाव गैया आरोखि परबर्ती उनाव ओरैबायदि फ्रेन्ड स्टुडिअ माबा स्टुडिअ जाबाय जेबो उसुबिदा फैसाजोंसो खोथा आरोखि ओमफ्राय मिउजिक डिरेक्टरनि थाखाय अभाब गैया मिउजिकआथ' भाषा गैया जाहैबाय नालाय खिन्थु जों बांसिन नोजोर होदों जे बर'नि मेथाइखौ बर'नि टिउनजों जाहाथे नटफ्रा नाङो मिउजिकफ्रा बेखौ साननानै जों पार्थ प्रतिम चौधुरीखौ प्रथम सानजारां केसेटआव हमो आरोखि ओमफ्राय बेखौ खुब ओरैबायदि बुङो जे जोंनि प्रथम बर' गाना ओरैबायदि जानांगोन जाहाथे मिउजिकआ जाहाथे बर' टिउनजों थाङो बेबायदिखौ नोजोर होनानै मिउजिकखौ बिदि खालामनांगोन होननानै प्रयजनबा बिदिनो फोरोंदोंमोन ओरै नटजों लां जोंनि बर' नटजों लाङोबा बे जिनिसा मिउजिकआ
एकुरेट जायो आरोखि बेबायदि खिन्थादोंमोन आरो पार्थप्रतिम चौधुरी गैला आरोखि बे मानसिया थैबाय आनफर्चुनेटलि बेनो प्रथम बर'नि जोंनि सानजारां भलिउम 1आव भलिउम 2आवबो बेनो माबादोंमोन मिउजिक एरेन्ज खालामदोंमोन आरोखि बिदिनो माबाय आरोखि खुनु खस्थ' होननाय खोथा गैया फैसाजोंसो खोथा आरोखि जेबो प्रब्लेम गैयामोन जेबो प्रब्लेम मोनाखै अतिरिक्त मा सानजारां भलिउमाव माबायाव मा खालामदोंमोनलै जों 25,000जों जादोंमोन दां बै समाव थेवब्लाबोथ' बै समाव 25,000आथ' एसेल' नङामोन बुथुमबाय ओरैबा ओरै आरोखि खुनुरुखुम गोबां 25,000 माने बै समावनो बुरजायानो दानि नों लाख थाखा आरोखि औ बिदि सानजायो आरोखि दाथ' क'क्राझाराव एभेलेबेल गसाइगाव कसुगावआवनो दंसै आरोखि बेबादि स्टुडिय'आ गोजानाव थांला आरो खोथाया बेनो आरोखि दे माबायाव आगेनि ट्रेकफ्रा बारा गैयामोन मोनसे ट्रेकजोंनो बिदिनो दामबाय थानांगौमोन ओमफ्राय परबर्तियाव ट्रेकआ एभेलेबेल जाबाय नालाय गोसो मथे रेकर्डिं सिफुंनोबा सिफुंदो गावनि मथे फैबाय गावनि खोन्दोखौ दामबाय ब्लड थांबाय गायकफ्रा फैबाय गावनि खननांगौ खन्द ब्लड थांबाय गायिका फैबाय गावनि खननांगौ खन्दबाय ब्लड थांबाय उनाव मिक्स खालामनानै बेखौ माबा खालामो एडिटिं खालामनानै मोनसे गान जाहैबाय आरोखि मिउजिक टिउजिक ज' जायो आरोखि बहाय गोदोनि बादि बे हुलुस्थुल आं मोनसे उदाहरन माने बिराद खस्थ' माने जिबनाव उदाहरन आङो जे सुलेखानिखौ होनग्रोनि आङो बिनि जिबनाव बेलासिनि 6टानिफ्राय रोजाबना हरनि 2टायावसो फोजोबनो हादों बे मबे गानखौ निजोम समाव जाखांफैयो होननाय बे गानखौ बेलासिनि 6टानिफ्राय हरनि 2टायावथ' फोजोबनो हादोंमोन बे खारना मा जाहैखो होमबा मोनसेल' ट्रेक सोरनाबा जुदि बहाय भुल जादोंबा गासिबो गोदान सोरनाबा सिफुंना भुल जादोंबा बेबादिनो जायो आरोखि एखे बिराद खस्थ'मोन उनाव परबर्तियाव ट्रेकआ एभेलेबेल जाबाय जेबो प्रब्लेम गैला आरोखि दा नोंना भुल नों दामफिन बै दामनांला आरोखि गावबागाव लाइन आरोखि बेबायदि परबर्तियाव जेबो खस्थ' जायाखै जाला आरोखि दा गोदान मा जाफैयो नालाय जों आलायारन फिल्म खोमसि लामायावबो बिदिनोमोन माने मोनसे ट्रेकजोंनो खननांगौ बिराद खस्थ'मोन आरोखि आरो बिखा ख्लाब भुल जानोसै नामा आंनि बे माबायानोथ' बे आलायारननि बे संसाराव होनलायनाय बे खारलांनाय माबाया प्रथम टेकआ ओरैबायदि माबा मोजां रोजाबदोंमोन आङो माने फिलिंस फैलायनाय गाबलायनाय फिलिंस फैलायनानै बे ट्रेकआ थायाखै नामा बे जिनिसा मा जाहैखो जै जोबदों महिनी दैया मिउजिकआ फैनो आंखौ बिखौ थलथम बुनानै गोबाख्रबलायबाय बे बिराद साक्सेसफुल जाबाय नै साउन्ड इन्जिनियार बुंहरबाय बाहिर भुलासो जाहरबाय आरोखि जा दुखु मोनबाय जों सानैजों खनफिननांबाय माने जाय साबसिन जादों बे जायाखिसै बे सिफुङा भुल जानानै थाबायना माने आंना बे नेक्स्ट खनफिननांगौ बे फिलिंसआ फैयाखिसैलाय साज्रां जाहैबाय आरोखि थेवबो मानसिफ्रा मोजां मोनदों आरोखि बेनो आरो आं नुलायदों फिल्म नायनायाव सोरबा गाबलायलायनाय बे गानखौनो खिन्थु बै आगेना थायोमोनब्ला बेसे सेन्टिमेन्ट जागौन बेखौ सानदोंमोन आरोखि आं बै आलायारन फिल्म बानायनाय ओमफ्राय खोमसि लामा दा बेफोराव नोंथांमोना खामानि मावनाय समाव प्रब्लेम मोनदोंमोन नामा जे ज' खामानि मावनाय मेथाइ खननायानो जा एक्टिं शुटिं बै समावथ' जेनेबा बर'फोरनिया स्टार्ट जाजेननायसो बे समाव गैया खस्थ' मोननाय माबानायखौ साननायाव गोसोआव फैयामोनलै माथो कालेक्सनखौ माबायदि खालामदोंमोन जेनेबा सिलेक्सनखौ जिहेथु सासेया सासेखौ मिन्थिलाया जे बे माने एक्टिं खालामनो रोंगौ बे एक्टिंनि लाइना आलादासोलाय जोंथ' मिउजिकनि लाइनसो जालायबाय बे अभिनय दिगदिया जों जेबो मिथिलालाय जोंहा मेथाइ रोजाबनांगौ बेल'सो आंहा मिथिगौ सोर गान खननो रोंगौ रोङा बे स्टेजाव लोगो मोनलायनाय आरो बेबादि गानखौ सोर भइस बोनो हायो बेबादिखौ सेलेक्सन खालामनाय बे खोमसि लामायावबो सुलेखाखौ होनदोंमोन आं बे आंजों मोनसे रोजाबनाय दं मा होननानै रायदाव बावनो होननायाव खिन्थु बे समाव बियो माबा गथ'आ 3 ना बिसिबाल'मोन बै माबाया बिनि फिसाजो आरोखि दा बियोथ' थांनो हायाखिसै आगेनाबो बिदिनो 3 4खौनो गालांनानै बे आहारथ' मोनजाखायाखैमोन नालाय अलङा फिसाला देरसिना थेवबो फिसाला बिफानि सिगाङाव आखायाव होनानै रेकर्डिं खालामनो थांबावदोंसोमोन बे आलायारनखौ खोमसि लामायाव बे घटनायानो जादों उनाव बियो थांनो हायाखिसै उनाव इलाखौ थिनहरदों बिबनां इला खिन्थु सुलेखा होननानैसो मिथिगौ आरोखि खिन्थु सुलेखा नङा इलासो खननाय आंजों खननाया बिबनां आरोखि
बेनिफ्राय जोङो खस्थ' बारा सानाखै बेफोरखौ ओंखायनो दा खस्थ' मोनदों होननानै बुंनो हाया आरोखि फुरथिजोंनो जोबदों आरोखि फुरथि गासैबो फुरथिजोब जा मावदों फुरथि मावदों ओंखायनो बर होननाय जिनिसा फैया जा मावदों फुरथिजों मावदों थारमाने नोंथांमोननि समाव थाखा फैसा बा खस्थ' बेखौ जेबो साननाय गैयामोन फैयाथ' बिदिखौ जेबो सानाखैमोन फुरथिल' आरोखि ओमफ्राय बेलासि समाव साहा लोंनांगौ लोंबाय फुंनि समाव साहा लोंनांगौ लोंबाय सानसुआव ओंखाम जानांगौ जाबाय मोनजाबाय थायो बेहायनो फुरथि आरो माथो प्रेक्टिसा माबोरै जादोंमोन प्रेक्टिसा बेखौ क'क्राझारावनो जादोंमोन आरोखि आंथ' मा प्रेक्टिस खालामनो आंनि थ्रुयैनो गासिबो माबानाय बै जायफोरखौ आं रेकर्डिं खालामना महिनी दानो होलांबाय बेखौनो फैनानै बिसोर टेप रेकर्डआव खोनासं रेडि खालामबाय आरोखि बेनो आरोखि बिदि माने प्रेक्टिस बेनो प्रेक्टिस ज' प्रेक्टिस गैया बे धरननि होमबा आङो हावलियावसोमोन बे समाव नर्माल माबायाव दंमोन आङो दा बेखौनो खोनासंनानै माबाबाय आरोखि दा बे हिसाबैनो रेकर्डिं जाहैदों जेबो भुल जायाखै आरो जोंनि बेहाय मा प्रेक्टिसिं जेबो जाया थारमाने मिउजिक डिरेक्टरजों नों जफायागौ माने खुनु प्रकारै माने नों कारेक्टखौ खालामनो हाया आरो मानो होनबा मोनसे लाजिथावथाव जों गावखौनो गाव बिराद गिदिर बै समाव आंखौनो होन सुलेखाखौनो होन बा सोरबा रजनी सरगयारिखौनो होन जों बै समाव जों बिराद फेमास ना जों गावखौनो गाव बिराद गिदिर आर्टिस्ट बायदि साननानै लायोमोन खिन्थु जों जे गोन्दो बबे अन अफ बबे माबा बबे सम बबे फाग बेफोरनि जेबो माबाखौ धान्दा लायामोन जों बे गपाल बर'जों प्रथम आलायारन फिल्माव गपाल बर' मेन्डलिन दामग्रा बे गपाल बर'जों जखननाखि रिहेर्सेलाव जबाय नहल नहाय अफत गल मा अनब्रा बेलाय थारमाने जिनिसा जोंना दाद्रा जेनेबा 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 बेबादि जिनिसा फर्मुला दंना जों बे फर्मुलाजों जोंना ताल मिलिबाय बेबादि जानला मोनला रोजाबलाङोमोन आरोखि ओमफ्राय उनावसो गपाल बर'जोंसो रोंबाय जे ए मिउजिकआबो अन अफ दंलायोना बाट माने सम फाग बिदिबो थालायनांगौना होमबासो थब्ला मिलिहोनो हायो नङाबा बे थेखा बुयोना बे थेखा बुनाया बै सम फागखौ जुदि नों थिग धरनै रोजाबा नोंनि बे ताला मिलिया बे जिनिसखौ परबर्ती जोङो बै थैसाम केसेट बानायनायाव बिग्रायमोनखौ खिन्थादों आरोखि खिन्थानो हादों आरोखि जों बै समाव बै सोलोंनानै गपाल बर'निफ्राय ए बिदिसो गाना नङाब्ला नों जोंनो सानदोंमोन जों बिराद गिदिर गायकलै लासिं सिं आरोखि बै भुल हमजानानैसो बै ताल मोन्दों ए बिदिबो ना गाना होननानै नङाबा मिउजिकआनो खुनु प्रकारै गोरोबहोनो हायानो बेनो नोंथाङा मेथाइ खनगिरि हिसाबै माने क्लासिकेलनि ट्रेनिं लादोंमोन नामा क्लासिकेलखौ एसे लादों लायाखैनो आलिपुराव रबि घोष होननाय बे आलायारन मेथाइ खननायनि सिगां आरोखि आङो आरो सब खम समल' लायाखैला हाबल' आरोखि मथथे बेसिक नलेजखौ आङो बे रबि घोष गुरुनिफ्राय गासिबो मोनजोबदों आरोखि क्लासिकेल लानायनि उनावबो तालखौ मोजां मोनो ओहो बे क्लासिकेल लाग्राबो मिथियाना बे सुलेखाबोथ' मिथिनांगौमोन ना बेबोथ' बिसारदलाय बेबोथ' मिथियाखिसै ना मा मिथिगौमोन नामा खिन्थु जायनि थाखायथ' बे हरनि 2टासिम खननांदों बे खोथाया बे जिनिसा बै मडार्न संनि माबाजों प्रेक्टिकेलि जेनाखि ताल ओमफ्राय ओरैनो खनलानाय ताल आलादा बे एखे गोरोबथारनांगोन आरोखि थारमाने बे फर्मुलाजों माने बे बारजों गाननि बारजों 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 माने नोंथांमोननि माने मेथाइ खननायावबो मोनसे माने अभिगथा जादों अभिगथा फुरा अभिगथा बहायनो आरोखि ए बिदिसो सानदों आरोखि नङाबालाय जों स्टेजाव जे गान खनो जों मा जानला मोनला जखन थखन खनलाङो दामनाया मा जादों थब्लायाथ' मिलिलांदों जेबो भुल दानो हायाखै खिन्थु बहायनो जे बेसेबां गोरोन्थि थांदों उनावसो मिथिदों आरोखि नङाबालाय बेखौनो बिराद दुगामोन जोङो बिराद गिदिर गायकलै जों होननानै नोंथांमोननि समनि मेथाइ खननाय दा आथिखालनि मेथाइ खननाय माबा फारागथि नामा भावथिनाय अभिनयाथ' अभिनय बेथ' जेबो फारागथि थाया आरोखि खिन्थु नैबे गाननि बेलायाव आरोखि माने बोथोर हिसाबै सम हिसाबै गाननि सुराबो एफा एनै सोलायबोयो माने ग्लबेलाइजेसननि खोथाखौ सिन्था खालामनानै बेबायदि फैयो आरोखि आरो फल' खालामनायाबो बै हिन्दी गायकफोरनि माबाखौ माखासे सोलोङोना बे हिसाबै बै माबा हिसाबै टिउना लांनांगौबा बै टिउनजों लांनांगौबा सुराबो
बिनि सुराबो बै धरनि बै टिउनजों बै सुरजों बै माने नटजों थांनांगोन होमबासो बिनि गाराङा गोरोबो नङाबा बोनो हाया जों बादिनि गानखौ जोंनि गोदोनि बे गानखौ जुदि बोनांगौबा एसे आख' फाख' जागोन बिसोर हानाय नङा दा नोंथांमोननिखौ नुयो जे मेथाइ खननाया एकदम बर'नि सुर जायखौ माने बेलेगनि टाच गैया बिदि खिन्थु दानिखौ एसे माबा नुयो आरो आं बेखौनो होनदों जे जोङो फार्स्ट जाथिनि हारिनि मोनामनाय हानि मोनामनाय जाति माति गन्ध होनलायनाय खोथा गैया होमबा बे जाहाथे मोदोमनाया जाहाथे थायो बे हिसाबै लक्ष्य खालामनानै बेखौ नोजोर होनानैसो गानखौ जोङो कम्प'ज खालामोन आरोखि दानियाव बेखौ दानि दै आं माथो होनबावनो ग्लबेलाइजेसननि खोथा दै साब ग्लबेलाइजेसननि मुङाव गावनि अरिजिनेलखौ गारनायाबोथ' मोजां जादों जाया बे उनाव खिजानि बेनो मडार्न सं जालायो खोमा जोंनि सिगांथ' मडार्न सं होननाय जिनिस गैया जोङो सृष्टि खालामदों आसुरितसो मोनगोन जों नीलेश्वर संनि बादै खुनु मडार्न सं होननाय गैयामोन दा नांगौ मडार्न संखौ बोरै सृष्टि खालामनो बे जिनिसखौ जों गावबा गाव आं ओरैथिं गसाइगावथिंजायनिफ्राय आंनि स्टाइलै मडार्न सं माबा सुरखौ बानायबाय ओमफ्राय अशकआ गावनि माबानिफ्राय मा होनो रामफलनिफ्राय गावनि स्टाइलनि मोनसे सुर बानायबाय बिजनियाव सुलेखा अशकमोना गावबा गाव स्टाइलजों गावबा गाव सुर बानायबाय रजनि सरगिया माबायाव बाक्सानिफ्राय बा बरपेटानिफ्राय गावनि स्टाइलजों गाव मोनसे बर' सुर बानायबाय ओमफ्राय ओजोंहाय अदालगुरि मनमति बरुवा बिसोरबो गावनि स्टाइलजों गाव सुर बानायबाय गोरोबै माबा खालामबा सालिजारि नायबा नुबाय जे बयनाबो गोरोबलायबाय जे बयनाबो एखेयैनो जाबाय आरोखि बर'नि सुर बर'नि गन्ध बर'नि मोदोमनाया फैबाय आरोखि दा बै समाव नोंथांमोननि जों सृष्टि खालामदों आरो मडार्न सं बिनि आगे गैयामोन थारमाने नोंथांमोननि समाव जाय मेथाइ खनो बेनो सुर होयोमोन नामा ना अयन' सुर होनाय बिदि खननाय आंनि बेलायाव खिन्थु आंनो रचना खालामो आंनो सुर होयो आंनो खनो आलायारननिया आलायारनना बहाय नङा आलायारन खोमसिलिया बहाय मोहिनी दानि दं बे सुरा आरोखि माखासे आंनिबो दं आरोखि ओमफ्राय आर्ट होनाया मोहिनी दायाथ' सिम्पोल माबा नालाय ओरै गानाव बबे आर्टखौ होयोब्ला एसे रासिन समायगोन गोथावसिन जागोन बेखौ आर्ट सोनाया आं सोदों आरोखि ओरैबा ओरै होदेरब्ला मेथाइआ गोदै जागोन बे धरनि आरोखि बेखौ एसे सोनानै होदों आरोखि नङाबा मोहिनीयानो बानायजोबदों आरोखि रचनायाबो बेनिनो माबाबो एफा एनै ओरै सेरै बोदेरनाय दं बेखौ बारा हमनानै लाथाव नङा आरोखि बे मोहिनी दानिनो कन्ट्रिबिउसन आरोखि आलायारननिखौ खोमसिन लामनायखौनो होनो मोहिनी दाया ओरैनो हायार सेकेन्डारि क'क्राझार हायार सेकेन्डारि टिचार आरोखि बेबायदिनो रोजाबनांगौ रोजाबो बे धरनिल' आरोखि बेबायदि जे क्लासिकेल थासिकेल दं बिदि नङा आरोखि बेयो ओरैनो जेराव मानसिफोर लेंहरो बहाय रोजाबहैयो बे धरनि आरोखि ताछाड़ा आरो बर'नि एसे सिनियरसिन बादि जोंनि सिनियरसिन बादिखाय आरो बेहा धैर्य गोनांखाय बेखौनो मिउजिक डिरेक्टर होदों आरोखि मोजांबो जादों आरो धैर्य गोनां मानसि बिराद सिन्था खालामनो हाला जहाब सानथ्रोब हरथ्रोब सिन्था खालामनो हानाय मानसि माने हारिमुआव नांथाबथानाय एखेबारे नीलेश्वरखौ माबादि लोगो मोनदोंमोन नीलेश्वरखौ जोङो बिबथै जोंनि अनेक सिनियर आरोखि आदैमोननि लोगोसो लोगो मोनदोंबाबो बे धरनि जगाजग गैयामोनलै खिन्थु मानसिखौ नुदों बे आदैमोनजों बे रनेन मिनिस्टारमोनजों कंग्रेसनि पार्टि नालाय बेबो राजनितिआव दंमोन ना नीलेश्वराबो एफा एनै बिदिनो नुनाय आरोखि खिन्थु बिनि गानखौ बे माइकआव खोनानाय खुगाजों खोनानाया प्रथम खोनानाय आङो जोंखौबो लेंहरदोंमोन रौता सारियालाव होमबा आं बहाय खोनाहैदों बेखौबो लेंहरदोंमोन रौता सारियालाव नीलेश्वर ब्रह्मखौबो होमबासो आं बिनि डाइरेक्ट हारमनियामजों गान खननायखौ आं रौतायावसो नुहैदों आरोखि नङाबा बिनि आगे नुवाखै नोंथांमोना जेनेबा नोंथाङा मेथाइ खननो लानाय समाव बै समाव बर'नि गेजेराव सोर माने मुंदांखा मेथाइ खनगिरि बा हारिमु सिबियारि दंमोन दा जायखौ दानि मानसिफ्रा मिन्थिया दिनै ओरैनिफ्रायथ' आं थाबायानो जेनेबा बे नीलेश्वरखौथ' दोनथ' बेथ' मिथिखानाय बे अशक दैमारि थाहैबाय रामफल बिलनिफ्राय ओरै थांथारनाय हजाय बिजनियाव थाहैबाय अशक ब्रह्म बे रामफल बिलनाव अशक दैमारि आरो बिजनिनाव अशक ब्रह्म ओमफ्राय सुलेखा थाहैबाय
ओमफ्राय ओरै बाक्सायाव थाहैबाय दंबावो माखासे बावबाय आङो ओमफ्राय एसे मुंदांखाखौल' होनसै आङो जेने रजनि स्वर्गियारि मुनिन स्वर्गियारि खाथि खाथि रजनि स्वर्गियारिजों मुनिन स्वर्गियारि रजनि स्वर्गियारिया जाहैबाय ब्रह्मचारि होननाय ओमफ्राय माबाया लेसेरा रजनि स्वर्गियारिना लेसेरा ओमफ्राय हरै बारथारनानै ओजै अशोक सुलेखा मुनिन स्वर्गियारि रजनि स्वर्गियारि हरै उदालगुरियाव थांबाय माबा मनमति बर' आरो लेपसरन बर' बे बिसोर मोनदों आरो खाथि बिसोरबो लोगो मोनदों मनमति जों ज'मोन आरोखि आरो एनि स्टेजाव लोगो मोनलायोमोन बे समाव जोंनोसोमोन आरोखि मेथाइ खननायनि सरसा दंना गैया मेथाइ सरसा गैला होनना बुंजायो आरोखि माने मेथाइजों जिनिसानो गैबावला आंनाव मिउजिकनि माबानो गैला खिन्थु रोजाबथारला आरोखि आरो बोसोरसे दर जानानै बोसोरसे जाबाय आरोखि आं हारमनियामजों जगाजग गैयो आरोखि आरो लेंहरा नङा लेंहरो खिन्थु आं थाङा आरोखि थाङैनि खारन दाना आङो मोनसे आध्यात्मिक लाइनाव हाबबाय आरोखि ओंखायनो आङो मेथाइखौ रोजाबला आरोखि उन्दुथे दा नोंसोरबो इन्टारभिउ लानायखायसो लाबाय खारना जेनेबा नोंथाङा जे मेथाइ आरो आं बे सान्सआवनो बुंनो लुबैबाय रायजोफ्रा भबिष्यताव जुदि आंखौ मेथाइ रोजाबनो लुबैयोब्ला बेखौ आसा दाख्लायसै आरोखि बेनो आं खावलायो आं आध्यात्मिक लाइनाव हाबबाय ओमफ्राय आं जुदि मेथाइ रोजाबा तामुसिकाव थाङोब्ला आंनि आध्यात्मिक लाइननि बे जे लाइन बे एसे डिसकानेक्ट जागोन आरोखि ओंखायनो आंखौ दालेंफैसै बेखौ खावलायगोन आरोखि आङो दिनैनि बे सान्सआवनो आरोखि आध्यात्मिक माने माजों लोब्बा बे एसे बुंगोन नामा बे धोरोमनि लाइन आरोखि मुंदांखा मेथाइ खनगिरिबाबो जों गोदान मेथाइ खोनानो मोननाय नंला आं बानायखाथारलाबो आरोखि आरो रोजाबखाथारलाबो ओंखायनो आं बहुद लिङो आं थाङा आरोखि बिदिनो उदालगुरिनिफ्राय फैयो रौतानिफ्राय फैयो गलाघाटनिफ्राय फैयो आं बिसोर फैयो माने बायफननाय आरो माबायो सोंहरो फैगोन ना फैया आं सिदा ओंखायनो ना खालामहरखाथारो आरोखि खारना बेनो आरोखि आरो बेखौ खिन्थाहरा आं थांनो हालालै बोरायबाय होननानै बेखौ होनबा माबा माबि सानगोन बिदि सानो ओंखायनो दिनै होननो स्कप मोनदां ओंखायनो होनबाय आरोखि आङो आध्यात्मिक लाइनाव थांनायखाय आङो मेथाइजों जगाजग गैला आरोखि गाज्रि दा मोनथों आरोखि बे आं मेथाइ रोजाबैखाय बेनो आरोखि बेखौनो आङो खावलायगोन आरोखि आंखौ जाहाथे गाज्रि मोना आरोखि निमाहा होयो मेथाइ रोजाबैखाय दा मेथाइ खनगिरि हिसाबै बा हारिमु सिबियारि हिसाबै जिहेथु नोंथाङा हारिमु आफादजोंबो लोब्बा दं होननानै बुंखाबाय दहाय दा बे बिथिङाव बान्थाफोर मोन्दोंमोन नामा माबाफोर बान्थाया बिदिनो फिसा फिसौ मोन्दों बिनि गिदिरनि बिथोरावबो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय माबा जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म एवार्ड ओमफ्राय साहित्य सभानिफ्राय सानजाना लकेश ब्रह्म एवार्ड 2021 नावनो मोननैखौ मोन्दोंमोन आं बोसोरसेयावनो बोसोरसेयाव मोननै बे एवार्डखौ मोन्दों आरोखि आं बेनो आरोखि ओमफ्राय फिसा फिसौ दं आरोखि बेखौ बुङाबो सलिसिगोन दे इनफ्लुयेन्स गोलैनाय बायदि नुयो गुबुननि बे गानखौथ' दोन्थ'नानै नैबे एक्टिंनि खोथाखौ होनदां बे मिनिनाया बे मिनिनाय बे गाबनाय एक्टिंखा आरोखि बहाय जेबो दस्रा गुबुन गैया बहाय सोरबा जाथिनिखौ फल' खालामदों फल' खालामाखै बिनि खोथा गैया गाबनाय मिनिनाय रायलायनाय गावबा गाव बे एखेखा नैबे मेथाइनि बेलायाव जे सोरनिबा बा वेस्टार्न धरनि बा हिन्दी धरनि थांदों बे धरनिखौ थांदोंथ' आल्ट्रा मडार्न अरिजिनेला जेना थायाखै खिन्थु से बले जे गारथाराखै बे नङा दङबो आरोखि दंना जेरा बिदिनो तामुसिकलि हक बा फुरथियावनो हक बानायबाय सुरखौ खनबाय रोजाबबाय आरो मोनसे बिजनेसबो थांबाय बिदिब्ला मार्केटआ मोनो कमार्सियेल जाबाय बिदि हिसाबैबो थाङो खायसे बेनो आरो खिन्थु बे जिनिसा बेनो आरोखि मडार्न होननाय जिनिसा ना हयथ' 100 बोसोरनि परे बे जे जा रोजाबगासिनो दं सेंग्राफ्रा बेनो मडार्न सं जाहैनो हागौ दा हारिमु आफादनि आफादगिरि मोनसे समाव जिहेतु दंमोन नोंथाङा आथिखालाव नुनो मोनो जे गुबुन हारिनि सुबुङा लाइमोनफोरा माने बर'नि मोसायो खिन्थु माने जेरैबायदि मोसानांगौ बेबायदि मोसाया बा मोजाङै सोलोंनानै माने मोसानायखौ नुनो मोनाखै मार गोरोन्थि खारन बेफोरखौ जोंनियावल' नङा आसामावल' नङा गुबुनावबो देखायहैनो हागौ बेबायदि देखायनाय जायोब्ला गोरोन्थियैनो दा बेखौनो बर'नि कालचार बेनो बर'नि बागुरुम्बा मोसानाय बा अयन' मोसानाय बारदै सिख्ला मोसानाय साननो हागौ बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो बेखौथ' बहुद सोंखारि बोयो
दाबो एसामिसफ्रा बिदिनो गावसोरनि कीर्तन टिर्तनफ्राव बिदिनो बर' दख'ना गानहोलायनाय खावां दामलायनाय खावां गुवार गुवार दामलायनानै बर'नि मोसानाय होयो दा बेखौनो सोंखारियो आरोखि खिन्थु बे बर'नि कालसार नङा धोरोमावसो जुदि मोसादोंबा बेखौ बर'नि कालसार होनना दा बेखौनो जुदि देखायबाय थायोब्ला बेलेगाथ' बेखौनोथ' सोंखारियो आरोखि बहुद थर्क बिथर्क जायोना फेसबुकआव आरो केसबो होलायखांबायना ओमफ्राय गारनो बाध्य जादोंना बेनो आरोखि आसलथे जोंना मा जोंनि 18ता पाठालिखौ लानानैनो जों बर'नि माबाखौ नटिसन बानायदों आरोखि थिग दा बे जिनिसा जोंनि बे नटजोंसो खारनांगोन जोंनि जेनाखि मा होनो जे नटिसनजों जोंनि बे कालसारखौ माबादों मा होनो नटिसन खालामनानै दोनदों बे नटिसन फर्मुलाजोंसो बियो मोसायोबासो कारेक्ट जागोन नङाबा जानाय नङा आरोखि आरो हारिमुनि उद्देश्यआ बेनो जे जाहाथे गोजोर थायो बे माबाया जाहाथे गोमानो थाङा जेमन एस फर एग्जाम्पल बागुरुम्बा मोसानाया जाहाथे जुदि तुलसिबिलाव जे मोसादों अदालगुरियावबो बेनो एखे जाहाथे जायो बे हिसाबैनो नटिसन खालामनानै दोनदों इउनिफर्म खालामनानै दोनदों आरोखि बेखौ नट खालामनानै दोनबाय आरोखि माबाजों सिम्बलजों आरोखि ओंखायनो दस्रा गोमानायनि खुनु खोथा गैला आरोखि गोजोर थाहैबाय आरोखि बर'नि 18ता पाठालियानो बेनो आरोखि जुदि मडार्न संबा बे आलादा खोथा आरोखि खिन्थु जों जेनाखि इउनिभारसिटियाव सोसननायनि थाखाय जेखौ माबा लादोंमोन आरोखि परिकल्पना लागासिनो दं दा बे माबा आरोखि नटिसनजों खालामनाय आरो बे फर्मुलाजों बानायनाय आरोखि बे गोजोर थाबाय थागोन आरोखि जुदि बेखौ सोरबा जुदि मोसाहैयोबा जों बे जोंनि माबाखौ खिन्थागोन नै जोंना बे नङा होननानै बेखौ बुंनो हागोन आरोखि बङाइगावनिफ्राय सिख्रि सिख्ला आङो माबायोमोन गोसोआव नोंसोर मिन्थिदोंना मिथियाखै सिख्रि सिख्ला मोनसे मेगाजिन दंमोन आरोखि बहाय आंनि प्रत्येक मासावनो मोननै आर्टिकेल थायोमोन मोनसे जानोलै होननाय मोनसे ओमफ्राय ओरै मोनसे सर्ट स्ट'रि माइक्र' सर्ट स्ट'रि बेखौ खमायाव 4-5 बोसोरसो सलायनानै 1200नाव दावराव जादोंना बे न'आ खावजोबदोरा बे खामजोबनायसो बे न'आ 1200नाव मुस्लिम जानायना खालि बै गारिखौल' ओमफ्राय पालसार गंसे लानानै खारनो हानाय ओमफ्राय जेबो मोनलाङाखै बर' मुस्लिमनि माबायाव बे न'आ गोदानसो ओरैनो लुसाबनानै देथाबनानै थानाय आरोखि फुराना न'आ गैला फुराना न'आ बे गोदानसो गासिबो सेस आरोखि बेनिफ्राय गोदान संसार जानाय बायदिसो आरोखि गोदान संसार जानाय बायदि बे समावथ' मोनसे बिराद दुखुनांथाव जाहैबाय बहाय आंनाव खमायावबाबो 80तासो खन्थाइ दंमोनदां कम्पिउटाराव खामजोबदों ओमफ्राय खमायावबाबो 30तासो सर्ट स्ट'रि दंमोनदां बेबो कम्पिउटाराव थांफाजोब्बाय आरोखि बे उनाव परबर्ती लिरनायासो दा थालांजोबनाय आरोखि सिगांनि माबानायाथ' जाय पाब्लिस जाबाय सिख्रि सिख्लाल' बांसिन जाखादों आरोखि 5 बोसोरसो सिख्रि सिख्ला सोलिदोंमोन ओमफ्राय 1200नाव दावराव जानानै बे मेगाजिना आंबो गैला गोदाव सोराव जाबाय मेगाजिनाबो गैला आरोखि दा नैबे माबामोन आरोखि राइटारलै क'क्राझारना बिसोर गोदार सोलिनो माबादों फैदोंमोन आरो आंनाव आर्ट माबा लांदों ओमफ्राय नोंथां मोनगोन आंनिफ्राय 24 बोसोरनैनि मासाव मोनफा 2 बोसोरनि आं सर्ट स्ट'रि लिरनो हागोन आरो बिनि उनाव आंनिफ्राय मोननाय नंला फुराना लिरखानायखौसो मोनगोन आरोखि बिदिनो बुंखाहरबाय आं आरोखि दंमोन आरोखि आं लिटारेचार हिसाबै बे एवार्ड मोननाय दंलै आंहा ओमफ्राय डिभिजनेलि माने सासे राइटार हिसाबै फिसा एवार्ड मोनलायनाय दंमोन आरोखि बेफोरबो खामफाजोबदों एवार्डफ्रा दङ बे नीलेश्वर एवार्ड गासिबो दंजोबो बेयाव खामनायनि उनाव मोननायसो खामनायनि उनावसो होलांबायना बे एवार्डफोरखौ खिन्थु बिनि सिगां बे पद्मजवानि एवार्डआ जि मोजां ट्रफिमोन बे बहा गोमाखो लानानै थांखो बांगालफ्रा नोंथाङा मेथाइ खनगिरि हिसाबै बर'नि केसेट बा फिल्म बा रेडिअ आर्टिस्ट बर'नि खनबोबाय बर' मेथाइनि अनगायैबो गुबुन रावाव खनदोंमोन नामा गुबुनानो राजबंशी मडार्न सं बेखौ बानायनाय जादों आरोखि अडिअ' भिडिअ मोननैबो आरोखि जा आसलथे बेनि माबाया जागायजेननाया कच राजबंशीफोरनि साहित्य सभा बङाइगावआव जादोंमोन आरोखि जोंनिनो हेडमास्टार आंनि फोरोंगिरि बियो कनफारेन्स गानानै फैनानै आंखौ होनफैदोंमोन जे उमुक राजबंशीफ्राथ' दनथ्राजोंनो जोब्बाय
नों मडार्न सं सृष्टि खालामनो हागोन ना हाया मडार्न राजबंशिफोरनोलाय थ' दा नाजागोन सार मानो हाया जानो बेसे समनि खोथा बेसे बे 90 बे जाहैगोन आरोखि 90नि उन सिगां मेथाइ खननाय दंमोन मेथाइ खनगिरिफोर खुब खममोन आरोखि बेथ' खुब खम आरोखि दा बे खालि मडार्न माबा दथ्रालजोंल' खनोमोन आरोखि मडार्न सं गैयामोन आरोखि खुब खम गैया माने गैखाथारा कुमार प्रबिर बे आंनि उनाव आरोखि जाय हक दा बिदि होननायखाय आं मा खालामखो बिदिनो मेन्डलिन गंसे दं मेन्डलिनजोंनो ट्राइ खालामबाय आं खालामनानै मोनब्रै मोनबासो बिदिनो माबा खालामबाय आं कम्प'ज खालामबाय ओमफ्राय बेखौथ' रोजाबनांगौ बहा रोजाबलायखो थिग थाक बै बिलासपाराथिंजाय राबनथारि होननाय मोनसे आंनि लोगोफ्रा बिहु माबा दंमोनलाय आंखौ मेथाइ रोजाबनो थाखाय लेंफैदोंमोन बिसोर आं सानबाय चान्सआ बेनो राजबंशी मडार्न सं खननांगौआ बेनो साननानै ओमफ्राय गसाइगाव खबर हरजोब्बाय आं लोगोफोरनो ओइ आंनाव फैनांगौ होननानै ओरैबायदि थांनांगौ राजबंशी मडार्न सं रोजाबहैनांगौ आरोखि गाना खिन्थु मोनबाल'खा बिनि बारा गैया आरोखि बे हिसाबै नैबेहाय लहित होननाय सासे बर' बिनि माबायाव न'आव एसे रिहार्सेल खालामनानै मोनाबिलि थांबाय जों राबनथारि बिलासपाराथिंजाय स्टेजाव बिदिनो गाखोबाय मोना 10थासोआव रोजाबबाय गानाथ' मोनबाल' लिमिटेड गानाथ' गैला जाबाय आङो माने एगेन रोजाबबावनांगौ आरोखि बेखौ नङा दङ सानदों आरोखि आंनाथ' गाना बिदिनो लिमिटेड नोंसोर लेंहरनायसो आङो मडार्न सं सृष्टि खालामदों राजबंशीनि मडार्न सं जादोंना जायाखै बेखौ नोंथांमोननि माबायाव आङो एंगारना होबाय ओमफ्राय मिथिनांगौ फिनखौ जाहाथे आं मोनो मडार्न सं जादोंना जायाखै राजबंशी बिदिनो बर'नि गान खनना हिन्दी दोंनैसो एसामिस दोंनैसो खननानै स्टेजाव ओंखारहां जायोब्ला जोंनिनो हेडमास्टार साबरग्राम एकाडेमिनि भुपेन दास होननाय बे स्टेजाव गाखोफैबायना फैनानै बिखौ ताल दाब बुफैबाय बे तुइ कुन दिन थेके गायक हइलि जाफैबाय आरोखि राजबंशी बाजाजों नों माब्लानिफ्राय बिदिनो माबा जाखो नोंथ' फुटबल प्लेयारसोमोन खनो सार बिदिनो माजे समाय बिदिनो थेकेयाव खनबाय आरोखि बिदिनो बे माबायावनो स्टेजावनो मा जाहैखो बे स्टेजनिथ' नङा ग्रिन रुमाव जों ओंखारबोबाय गलगन्जनिफ्राय प्रग्राम जाबाय जोंनावबो थांनांगौ ओमफ्राय साबरग्रामावबो जाबाय जोंनावबो थांनांगौ बे गानखौनो खनहैनांगौ बर' मडार्न संखौ खिन्थाहैनांगौ होननानै रोजाबनांगौ आरोखि गवालपाराया राजबंशी गवालपारायाथ' नङा राजबंशी मडार्न सं होननानै नाम दोनदों नालाय आङो नोंथाङा खननायनि सिगां माने राजबंशीफोरनिया मडार्न सं गैयामोन नामा दथ्राजों खननायल'मोन आरो नोंथाङा फार्स्ट खनजेननाय सृष्टि खालामफिननायलाय सृष्टि खालामबाय आङो आरो बिसोरनि माबायावबा नुगोन आरो आर्टिकेलबो बहुत लिरोमोन आं राजबंशीफोरनि दिपेर बाति होननाय शक्ति आश्रमाव मोनसे मेगाजिन रेगुलार आं लिरबाय थायोमोन आरोखि राजबंशीफोरनि माबा आर्टिकेल जाय हक दा बै प्रग्राम खालामखांनायनि उनाव बै गलगन्जआव थांनाय जायाखै साबरग्राम प्रग्रामखौ खालामदों आरोखि ओमफ्राय बिनिफ्राय मिथिदों ओमफ्राय बे लकेल माबा ओमफ्राय भारतगुनि सासे फैनानै बे अडिअ केसेट खालामनायानोसै आरोखि गुवाहाटियाव ओमफ्राय बेखौनो भिडिअ केसेटबो माबा नेटआव नुगोन आरोखि मास मारंरे नायल' आरोखि मास मारंरे लिरबानो फैगोन आरोखि नेटआव हगारदों आरोखि बे भिडिअ आंखौबो नुगोन होमबा आङो केन्सार बेमार मस्थ' एसे गाहांनायमोन आरोखि साइस्थ'आव गाज्रि नुगोन आरोखि दा बेनिख्रुइ एसे गाज्रिसिन नुगोन आरोखि दा माबायदि केन्साराथ' 6टा केम' लानांगौमोन ना 2021निफ्रायनो आं ट्रिटमेन्ट लादों दा 22 जाहैबाय आगेनि माबाया 6टा कर्स लादों मा केम' बे जोब्बाय ओमफ्राय सिटि स्केन खालामबाय नेगेटिभ ओंखारबाय थेवबो डाक्टार होनदों आरो 7टासो नोङो 3 मास परे बहाय पार्टिकुलार जायगा गैयालै ओमफ्राय बिदिनो 7टानि भितराव 3 थांगोन 19 तारिखआव गाबोन समफोर थांगोन आं केम' लानो 3 मासनि परे आरो 3सो लाबावनांगोन गुवाहाटि बिबुरुआ केन्सार इनस्टिटिउट बेबायदि गैया जखन माने टाइम बै समाव बै मेथाइखौनो खननानै मोजां मोनो उनाव बेखौ खनै उनाव बालाङो माने बबेखौ मोजां बबेखौ गाज्रि थिग बिदि होननो हाथावथाव आंनाव गैयानदां प्रथमाव जेनेबा सोर नों मुसुखा महर गोसा बिदि होननायखौ बिराद सानसे समाव बिराद खनबाय बिराद मोजां मोनबाय बेबो समनि लोगो लोगो थांबाय ओमफ्राय उनाव जेनेबा आलायारन फैबाय बेबो जोबलांबाय ओमफ्राय
सोरदि हरदों बे लाइजामखौ होनलायनाय बेखौ रोजाबदों सोर नों मुसुगा माबा मामोनलाय बेबायदिनो बहुद रोखोमनि गान नखरां सेरसे बेखौथ' सुलेखा खनबायानो आंनो खनोमोन बेखौ गोदो बेखौ सुलेखानो खनहोदों आं सानजारां माबायाव ओमफ्राय उनाव बिदिनो बबेखौ होननो माने गासिबो माने खनोमोन आरोखि समाव ओरैबायदि मोजां मोनो ओमफ्राय जखननाखि समा थांबाय गोदान सृष्टि फैबाय होमबा बेखौ आरो बेखौ खननो मोजां मोनसैलाय आरोखि बेबादिनो आरोखि खिन्थु मानसिनि गोसोआव इस्टाब्लिस खालामनो हानाया हाबानो बिसोरनो रायखाङो जे उमुक गाना उमुक मोजां मोनो आरोखि खोथाया बेनो आरोखि सोरबा बे गान बबेबा गानखौ मोजां मोनगोन सोरबाया बेखौ मोजां मोननाय नङा माने बिनि गोसोआव इस्टाब्लिस खालामनो हायाखै बेनो आरोखि नोंथाङा दहाय एसे मख'दों जे गेलेनाय फुटबल खेलानि गेलेनायाव नोंथाङा लोब्बा दङ नामा आङो गुवाहाटियाव स्टेडियाम लायनो गुवाहाटि फिल्डआव आं गेलेयै फिल्ड गैयामोनदां निर स्टेडियामनिफ्राय आराम खालाम लथा फिल्ड जर्ज फिल्ड मा फिल्ड रेनेसा क्लाबजोंनो बहुद गेलेदोंमोन आङो गोदो मा क्लाबनिमोन रेनेसा क्लाब होननाय आरोखि सि डिभिजननिसो आरोखि माने सि ग्रेड दा बि ग्रेड ना ए ग्रेडआव थांबाय गेलेबाय बे बहायनो गेलेहैदोंमोन आङो गेलेहैयोमोन आरोखि बेनो आरोखि ओमफ्राय बिदिनो इन्टार डिस्ट्रिक्टआव बिदिनो जेभलिन डिसकास बिदिनोबो कम्पिटिसन नांहैलायदोंमोन आङो मोनाखै खिन्थु एवार्ड अजितमोनजों हायामोन आरोखि क'क्राझारनि अजितमोन बिसोर जोंनि नङाबा खारनायफ्राव महेस्वरमोन बिसोरजों बहा पात्ता मोननो आरोखि बिसोर आंनि एसे सिनियर आरोखि महेस्वर अजितमोनहा आरोखि सिनियर आरोखि बिसोरजों पात्ता मोनाब्लाय बिसोर बिराद गोगोमखामोन आरोखि थेवबो जोंनि माबानिफ्राय जोंखौ सेलेकसन खालामनानै लाङो आरोखि बिदिनो आरोखि फुटबलाव दंमोन आरोखि एसे इन्टारेस्ट दंमोन बिदिनो खिन्थु जोंनि दिनाव जेराव जों स्टेट चेम्पियन जानायनि सम्भाबना दंमोन आरोखि अजितमोनहा स्कुला हायार सेकेन्डारि बारग'बायमोन बे सारा आसामाव जोंल'सैमोन आरोखि एकाडेमिनिफ्राय जों स्टेट माबा चेम्पियन जानायनि होमबा बे समावनो अमिय उकिलनि फिसाला सन्तोषखौ बुथारलायनाय जादोंमोन ना साबरगावआव मोनसे केस जादों ओरै केन्सेल गेलेनाया बन्द' जायाखिसै बे आसाया गेलेनाया बेसेबांनो जोब्बाय आरोखि जों नङाबा अल आसाम मिथिजानाय जागोन